왜? 야, 소소한 청. 우와, 내 누가 그? Yan mo hilariya din dyan. Mau cika. Hai लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं दिनैबो माने खोथिया फुनो एबा माइ गायनो थांलायनोसै दिनै खामला नङा न'आवनो गायगोन थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ लाबोनो सानबाय दं बा माइ गायनायनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दा गुबुन दस्रा भिडिअखौबो लाबोनो हायाखै दा नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि न'खरनि गायनाय फुनायखौनो नायलांथ'दो थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे थ' सिगांनि महर आरो दानि महर माबायदि नुदो नोंथांमोना एसेबाबोथ' हमनो हाखाबाय जानांगौ एसे गोसोम जाबाय आं मानसिया ओमफ्राय गुफुरनालाय एसे बेलेग नुयो आरो माबा गोजाहां माहां माबा दाख्ला दाख्लि गन्थङाबो नै माबा बोरैबा जाबाय लोगोफोर गाज्रि मोननाङा महर गैयियानो इउटुब भिडिअ लाबोबाय दं होननानै गाज्रि मोननाङा दे आंजों लोगोसे थुफाबाय थादो लोगोसेनो आङो जेन्थुखाबो गाबाय नै लोगोफोर हासबेन्डआसो भिडिअ लागोन अखाबो हादो नै आङो दख'ना गेन्जि गानबाय ओमफ्राय थुफाबाय थादो आंजों लोगोसे थाबबो फैयानो खासिदो हागोन मोनगोनसो नोङो भिडिअग्राफार हाय हेलौ होन हेलौ होन हेलौ हेलौ गाइस हेलौ गाइस गाइस जों दा हाथाय माराम राम जाथारदांना आरो खोथिया फुनो नांगोन ना हासबेन्ड लानो हाया 10 बिगासो जाखागोन नोंथांमोना नायलांनो हागोन दा जों खावसे गायखांबायानो ओमफ्राय बिदिनो देखाय लांबाय थानो हायासै खामलाबो लाखायाखै आङो बिराद केलकुना ओमफ्राय नै सोर बुंहरदोंमोन आंखौ दख'ना गाना होननानै आं दिनै दख'ना गाननानै फैबाय नायनानै लोद रेडि जाबाय सं गोसोम जाजोब्बाय संनि उफाय गैया गायदो बेखौ खनासल'सो नै बेखौल'सो गायनानै आङो भिडिअ लानो मोनाखै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दा आं साननैसो उनाव मोजां भिडिअ लाबोगोन एसे आंखौबो साफा जानो होदो हाथायफोरखौ हुख'नानै एसे साफा जानानै आंबो Q&A भिडिअ लाबोसिगोन नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना दे आंखौ जेनेबा अबे गामिनि हासबेन्डआ मा मावो मिथिनो लुगैयोना ओंखायनो आं थाबैनो Q&A भिडिअ लाबोगोन नोंथांमोना थाबैनो 20K साबस्क्राइबार खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय ना दा आंहानि माइ गायनायखौ नायलांबाय थादो नै लोगोफोर सासेया गैया सोंदो आरोना बेखौ मानो बिदि फिसा फिसाखाय होननानै ओमफ्राय जेनेबा दुरुं मोनस्लाबियाव ओमफ्राय थोरै थनायखंफोरखौबो सोमना दोननानै खायोना ओमफ्राय बेफोरखौ मोनस्लाबियाव बिदि फिसा फिसा मुथा खानो गोनां जायो आरो ओमफ्राय दै गोथौआव लांनोबाबो बिदि फिसा फिसा खाग्रोनानै आरो बेनि सायाव आरो ओरैहाय जमा लानानै आरो खाबावो ओमफ्राय बिदि खाबाथाय आरो गोब जासिगोन आरोना लोगोफोर बियो माने गलांलाबायला जेराव मेराव लांनायफोराव गोजान लामायाव लाङो नालाय बिदि आरोना रिप्लाइखौ होबाय आं आगैनो बुहुद गोबावनि उनावसो नामा बुहुद गोबावनि उनाव हाजासिगोनानो नै ओमफ्राय आंखौ हासबेन्डआ बिराद बोरैबा होनबाय दं माने आं खोथियाखौ माबा गेसें गायबाय दं ना माइखौ ओमफ्राय लोगोफोर नोंसोरनो होनहरलाय रनजित माइखौ गुबुं गायो ना गेसें गायो नोंसोरनो खिथाहर हासबेन्ड आंखौ बिराद गेसें गायदो होनबाय दं रायबाय दं बियो आंखौ जोंहा दख'रनै दख'रथाम हायावनो माइब्राबो गायदो आस्रा माइबो गायदो रनजितबो गायदो जोंहा हायानो बिगासेल' लोगोफोर मालाय बायदि 10 बिगा 30 बिगा हा गैया दुखुनांथाव गायगोन र' आंबो सानसे बोरैबा मोनलायो हाय लोगोफोर जोंहा हासबेन्डआ फिथाइ एवगासिनो नै बियो माबै गथ'फोरनि मोननाया बेखौनो जोंहा फिथाइ एवदो ओमफ्राय नै फिथाखौ एवगासिनो हासबेन्डआ
थावनि फिथा मोनजालायसिगोन बेबिनि सायाव नै लोगोफोर लाल सासो ओमफ्राय नै फिथा हि हानहरबाबो मोनलायाखै फिथा जानोसै सायां गोखासो लायनानै फिथा nâng lại cắt sao hả? Nãy nhớ là sao? cái lỗ gì cả chứ cái gì? Geli banget kalau nunggu. Air borong tuh nih. Wah, marle. Hai लोगोफोर दा जोङो स्कुटि लानानै माबा खोथिया फुनो थांगासिनो माने खोथिया थोआखैना लोगोफोर बा बिराद रिक्सआव आङो भिडिअ लाबोगासिनो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि खोथिया फुनाय Oke, iya sosok lecong. Wah, mana ini mukaku? Katakan tuh song. Oke, makalah. Wah. Halo guys kami kerja puhai sama puhai kerja puhai kurtai Deh. kami aitingnya bubai kurtai berendang ke mana oh Asmen dari saya kenan lah Joyon lere. dan mau larian bra sini di sini kayak Berapa nih? Kecil Tesla ini nih. Kuno hui bawa berapa? karena ini yang bawa lagi pernah dang nih sesama mana nih sesama kan kabai baik kau demen video abu hari ini Dia terus makan mana? Ya, phong ben apa? Siapa ya? Tasigan. kerja nih serak nih bayi nih bilang nggak usah video sebentar kang baik nih beli gue terus master nih upaya nanti siang itu boleh siang upaya dia bos tabula bukan bawah kerja Tuh. Yo, kau selamat. Ini. Yo, kau selamat sih.